खुलुमबाय, आंनि मुङा श्री खोरोमदाव ब्रह्म। आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों आरो बे खन्थाइखौ आंनो लिरदों। फैदो बिदिब्ला खोनासंदिनि। खन्थाइनि मुं हांमा थाबाय रजे। सुजुदोंमोन आं रजे नोंखौ लानानै मोनसे सिमां, नाथाय सुजुनाय आंनि सिमाङा सिमाङावनो थालांबाय रजे। थिनानै दोनजानाय मोनब्ला थागौमोन आंनि मोजां मोननाय सना रुफाफोर बायदि जोथोनै। नाथाय नों मानो आंखौ गारना थांखो रजे? दिनै बेसेबा गोबाव जालांबाय रजे नों आंखौ खौरां लायिया। नोंजों आंजों गोजोन देरा लुनो सुजुनाय सिमांखौ नों बावलांबाय नामा रजे? बै समाव आमथेखा दैसा सेराव जिरायना नोंदि आंनो रादाय होदोंमोन, थारैनो नों बावलांबाय? उन्दै समाव हाखर खिखर आरो आसौ बिसौ गेलेनायखौ नों बावलांबाय नामा रजे? चकलेट गरसेखौनो सानैजों खावफा खावफा रानना जानाय बै समखौ नों बावलांबाय? फागुननि जावलिया बारा नोंखौ बुखारलांबाय नामा रजे? नाथाय आंदि नोंखौ दिनैसिमबो बावनो हायाखै रजे। नोंखौ गोसोखांना एखनब्ला बिखायावसो दुब दुब माइ सौबाय थासै रजे। आंदि नोंखौ बेसे मोजां मोनोमोन, नाथाय नों बुजियासै रजे। जानो हागौ नोंहा सोरनिबा अननाय मोनबाय, जायनि थाखाय नों आंखौ बावलांबाय रजे। जिउयैबो मोजां मोननायखौबो बावगारना थांब्ला सोरनि गोसोआव दुखु मोना जानो रजे? नोंखौ लानानै सुजुनाय आंनि सिमाङा थेर बेथेर जालांबाय रजे। नोंल' गोजोनै था रजे। आं नोंनि आथिनाय लामानि सु जानानै थानो सानाखै। नों मिथिगौना रजे, आंनि देहाया सानफा एफा रानज्रिंलांबाय रजे। नोंनि अननाय मोनियाव माब्लाबा समाव आंनि जिउआ गोमोरलाङोब्ला आंनि गोथै जिउआव खेबसेल' बिलिरबाय रजे। बे जिउआव आं मा थाबाय रजे नोंखौ मोनियाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।